हाय लोगोफोर गासैखौबो बर' सादोर हासार चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायनो लाबाय आसा थिदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ गोबाव सम जाबायमोन भिडिअ बानायाखै मानोना समनि आंखाल थामहिनबा समखौ मोनाखै बेनिखायनो आङो भिडिअखौ बानायाखैमोन दिनै नोंथांमोननो एनादार मोनसे बिराद इन्टारेस्टिं टपिकखौ लानानै भिडिअखौ बानायनाय जादों थारैनो जोबोद गोग्गानांगोन जे बर'नि गेजेराव मोनसे समाव मोनसे जायखौ नोंथांमोना मोनथिगौ नैबे गाउन जात्रा थामहिनबा लांदां गानखौनो बुंनो हागोन बे लांदां गाना गोदोनि समाव खोब गामि हिसाबावनो दङमोन नाथाय बे गानफोरा दा एसे खम जालांबाय माने गामि गामियाव थानायफोरा एसे बेनि बिथिङाव एसे बैनिफ्राय जानगारनानै आलादा रोखोमै दा थाइसे थियेटारनिफ्राय लानानै बर' सावथुन बायदि खालामनो हमबाय नाथाय गाउन जात्राफोरा बिराद खमखौ नुनो मोनो थ' बेवहाय आङो नोंथांमोननो बै टपिकखौ लानानै नोंथांमोनजों आं सावरायनो नागिरदों बेवहाय जोबोद इन्टारेस्टिं नैबे क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय बेलगुरि गामिनि बैसुमुथि जोंमा गाउन जात्रा बे गाउन जात्रानि खायसे क्लिक थामहिनबा बिथांमोननि मोनाबिलि समाव बिथांमोना माबा प्रेक्टिस खालामो बे प्रेक्टिसनि खायसे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव नैबे बर' सादोर हासार चेनेल जानानै नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो थाखाय आखायाव लागोन बे जोबोदनो समायना जादों बिथांमोननि प्रेक्टिस खालामनाय आरो बिथांमोना गुबुन जायगायाव गाउन गायो थ' बेखाय नोंथांमोननो बै खायसे क्लिकखौ आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय आं आखायाव लागोन आसा थिनो नोंथांमोना नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो मोनसे खोथाखौ बुंनांगोन दा बेवहाय गोदोनिफ्रायनो दिनैसिम बिथांमोना बेखौ दिनैसिम लाबोदों बे जोबोद इन्टारेस्टिं आं मोनथिनाय हिसाबाव बिथांमोना 2011 आव बेखौ बिथांमोना फार्स्ट गायसनदोंमोन आरो गायसननानै बिथांमोना गामिनिजोंनो माने दरसे गामिजोंनो बिथांमोना बे नैबे गाउन जात्राखौ लाबोदों बे बर'नि माहारिनि थाखाय बे जोबोदनो गोग्गाथाव मानोना बिथांमोननि जे नैबे गाउन जात्राखौ खालामनाया आथिखालनि समाव जोबोदनो खम मानोना गासैबो स्टेन्डार्ड जाबाय बिदि बायदि लांदां गानखौ थामहिनबा नैबे बायदि गानखौ खालामनायाव एसे खायसेया एसे लाजिनाय मोनो थ' बे हिसाबाव आं सानदों बे जोंनि थाखाय बर' माहारिनि थाखाय जोबोदनो मोजां नोंथांमोननो आङो बिथांमोननि नै बैसुमुथि जोंमा गाउन जात्रानि खायसे क्लिक बिथांमोननि प्रेक्टिस खालामनाय मोनाबिलियाव बिथांमोना प्रेक्टिस खालामो बे प्रेक्टिस खालामनाय नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' सादोर हासार चेनेल जानानै नोंथांमोनखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आसा थिदों नोंथांमोना मोजां मोनगोन नायनानै आं गासै क्लिकखौबो दिन्थिनो हायाखै मानोना बिथांमोना 2 घन्टा खरे प्रेक्टिस खालामो बे प्रेक्टिसनि गेजेरावनो बिथांमोननि मोसानाय बिथांमोननि एक्टिं खालामनाय गोदो माबायदि एक्टिं खालामोमोन राजाया गावनि नैबे जायगाखौ खोमाना लानांनाय बे माखासेखौ बिथांमोना बेनि गेजेरजों दिन्थिनो थाखाय बा दिन्थिलांदों थ' नोंथांमोननो बेखौ आङो दिन्थिगोन नैबे बर' सादोर हासार चेनेलनि गेजेरजों थ' नोंथांमोना आरो नायोब्ला आसा थिदों नोंथांमोना जोबोदनो मोजां मोनगोन थ' भिडिअखौ जोबजाबसिम नाय आङो आसा थिदों नोंथांमोना जुदि बेखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ थामहिनबा बिथांमोननि प्रेक्टिस खालामनाय आरो लांदां गाउनखौ नोंथांमोना नायनो गोसोब्ला आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन मेनेजारनि कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन मेनेजारनाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना बेखौ नोंसिनि गामियाव लांनानै नायहोनो हागोन थ' भिडिअखौ जोबजासिम नाय आसा थिदों मोजां मोनगोन थ' नायदो नोंथांमोना
아기 라바리 야 기자야 강냉이 시각 강의 능정 이 신설이 나서랑이나게 되네 아유 아나보다 얘기 한 말이지 아나 이것이 뭐 두번이야 이들 아기 라바리 이 눈치시 바꾸는 이하고 성성상 탈물레 타락치려네. 나이 맞다 그저 설기야그. 마마가 공공 솔몬 칸이 터버지물레 타르베양그. 이대하고 나사는 일라비가 지금 차이 타나네. 모두 숨어봐. 나무 하라자. 나무 하라자. 에레헤나 사마나 하라마나 아니 이라다 폰나거라 에세무다 사마네 아니 베비자 폰나거라 anghanwa 사나가 마이나 난가 뭐라자 정리 가시야 시방 소문나로 보나 제버저 못하가 시방 와이파 사리 정어 말아도 로린 말라니 호가나 좀 마바플라 하도플라 하도 샤블콜라 나네 어떤 싱아 차오레니 나고 잡아 남가한 에티네자도 마장가지 언더 생각하면 마장들이 샤오레 해주니 헤이 해줘 앞으로 나기 아다 성마루와 너희의 편잡을 너만 커져야하네 어쩌할까 어이 하락할 가운데 이런 거 엉덩이를 편잡아 시비까 정말 정말 위에다가 선능은 엉덩이를 편잡하는 전쟁의 가자 병원장 정말로는 좀 언더가 가는 해외의 사람 너가 뭐 하나도 내 손마루 말하자니 아까 거라야라 메레라이저코 해바탈 코라네 앉아서 정리라이저 어저 무단내라 타나네
한 마셔 드린다. 나 배도 너는 선물을 얻어온다. 안자고 먹었지. 니네는 섭두르잖아 내 동무는. 니니 마사는 가지고 상내나고 자동차. 맞다. 너무 뭐라자. 앙고데리거라. 오카나 신나시. 비라 가서 심한데. 산들 사버커. 가버려야 못해. 자는 하고. 나는 가로 하나죠. 내 거절해 봐. 지금 무슨 사람은 아까리 나와줘. 내가는 다 해는 소리야. 나는 아까리 하는 얼카리니 약한. 엄마는 아까리 하잖아. 정마소 산트리가 정잡아 니도 사들 새로 뼈치마가 모자가 되라지 하나야 정라 투기야 아래 정서 자라이라라 쟤네면 가는거야 아래 내 무너고 정라우 구불기야 너는 정마소 마하라장 낭탕한 소리까지 문항라 오늘 산명문항 너 편에서 옹지 바타 정마소 산트리가 말바 탑을 나게 되는 시고 태비는 하나다 이 시원그모 닌도 사게 들어오라지 그 청마가 오자라는 가만히 나타나 매자게 오라니 한나가는 차짐을 그려 비디카니 한능왕 마하라장 얘네 떠니 너를 현장을 나게 되는 날이 다가이 그 카이 사람하고 나머지 사바 정마소 산트리가 아우바이데 그걸 사는 것이고 말해나 저리빈 일도 스라이드로 인정의 타이를 초마냐 나 역시 나 믿을 타이를 저리는 다른 너는 인정으로 제로 키무라 감히 무시하그라고 연락하라니 차로 잡아 잡지 전바선 아니라니까 알아가 오다 갑자기 뭐라도 초령으로 저 트레이너 야자이다 전바선 참기가 그래서 그걸 참사를
मानसिफोरखौनो नुनो मोनजोब्बाय आङो नाथाय दिनै आगैलाबारिया आंखौ गाज्रि मोननानै बबेबा जायगायाव थाखोमाहैखो ना न'आव थांनानै थाहैखोब्रा बेलाय फाग्लियालाय गाबज्रि हरनांगौ जाहैबाय आं बेखौ एसे इन्टारेस्ट खालामनो ओइ आगैलाबारि ओइ आगैलाबारि फाग्लिया मा थांनानै थाहैखोब्रा आयौ हारसिं मानसि दावराव नोंलाय ओइ फाग्लि नोंहा खोमानो गैला नामा गासिनो दं आङो नोंनि खोमाया बहा थाया नों सना होनायखाय ओइ मैहुराव थांनानै आजां गाजां खस्थ' मोनबोबाय आङो आयौ नोंखौ नायनो लुबैनानै खें खें मोनबोथारबाय मा मा खस्थ' मोनबोआ हाबाब नोङो खाफाल मोजांखायसो आंखौ जुलि मोनसिगोन दे नै माबा खदाल फिसाजों समान समान हाथाय लोगो मोनदों दे आङो बेबायदि लोगो मोनदों आदा नै आगैलाबारि आरो माबानो रायखसियानो जोंखौ आजां गाजां बारसिनदोंमोन आयौ आला जाबायदि होबाय आङो ओरै जोलाय खालामनानैसो हमबोबाय आङो आला होसोबोनायाव खिथुजोंबो गब होना हरगारबाय आङो बेबायदि जाहैदों आदा औ नै आगैलाबारि हा बुंबाथ' नै नों खाफाल मोजाङै सफैफिनबायहाय आंखौ लानो गोनांखायसो जायखिजाया मैहुराव थांनानै एसे फायला फायसि जानायफोरखौ एसे स्रां थांनो दिनलाय आगैलाबारि नै जालायबाय नोंना बेनावनो बिदिनो दे आदा अरगासे नोंनि गोसोखौ स्रां खालामना होखानोसै आं एसे दे
하마 아베 라파치 나하시 무휴로 상나네 아이저슈 하일랍나이 동황물에 속랍네 그 탄담은 철발리양에 오 아베 라파치 호두소 베시토가 고마발 수나 히도소 바로 시원정 오시면 하루도 마카오니 모자 작을 메콜라이 아저씨 때라 하면은 엄마사 대박 쳐다가 줄이나 작을 진다 해봐봐 스몰 무라가 호가빌로 아래 허물에 쓰면 왜 타는 지금